खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो गसाइनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोसेनो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालामदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा माबार खालामदो। भिडिअआ मानैसोआव नोंथांमोना एसेबाबो हमनो हाखाबाय। सनाथि फोरबो फालिथाय बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि जा हाबाफारि बेनिनो 28 डिसेम्बर खालारनि हाबाफारिमोन बेयो। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि उनाव दङमोन रुंसारिफोरनिसिम बिबार बावनाय हाबाफारि। बेनि उनाव 10 बाजियाव दङमोन
बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिनो थान्दै आजावनाय मेल। समनि आंखालाव भिडिअफोर लास्लाबनो हायासै। लोगो लोगोनो गुबुन फारसेथिं बिसम्बि आरो गुबुन बिजाबफोर बेखेवनाय हाबाफारि दंबावोमोन। बेयाव बिसम्बि बेखेवगिरि हिसाबै दङमोन डक्टर रैरुप ब्रह्म, बिबुंगोरा बरमा फरायसालिमानि। बेहाय बे मेलखौ दोंसे हानजा मेथाइजों जागायनाय जादोंमोन, नाथाय ओरैबायदि जादों, गुबुनखौ भिडिअ लानो होदोंमोन नाथाय भिडिअआनो आपल'ड होजायासै। बेनिनो गांनैसो आं स्क्रिनशट खालामनानै फट'खौ होनो होबाय। बिसम्बिखौ बेखेवखांनायनि उनावहाय गुबुन बिजाबफोर गासै गांजिनै बिजाब बेखेवदों। नेथ' जारांसा दान्दिसे हाबनो नाङानो नेथ' दसे मावबावनांगौ दङ आंहा बर' हारिनि थासान्दियावनो नेथ' जारांसा दान्दिसे हाबथ'नो नाङानो नेथ' दसे नेथ' जारांसा दान्दिसे हाबथ'नो नाङानो नेथ' दसे मोसानोसैया रंजालि बैसागुनि बेवाइफोर दंबा जौलाबो आंनो जौलाबो Barimakha